हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो दैज्लां बोथोराव गायनानै लानाय मैगंफोरखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो लादों। लोगोसे आङो टमेट', केप्सिकाम आरो बानलुबो खानाय जागोन। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना दैज्लांनि मैगङाहाय एसे थाइख्रिहांबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंना दुथुराहाय बिराद मोजाङैनो बारफ्रुदों। ओमफ्राय बियो अरेन्ज कालारनि आरोना। बेखौहाय मोजाङै बारफ्रुयोबा आङो शर्ट भिडिअ खालामनानै होगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नै बियो सबायबिमा गुफुर जात, बियो गाहायावनो थायो। ओमफ्राय आं बेखौ टाबावहाय गायनानै होदों। नैबेलाय लोगोफोर, बिराद मोजाङैनो थायदों फिथाइयाहाय। नैबेलाय एसे बुरजायैनो थायदों, 6टा 7टासोआनो दङ। ओमफ्रायहाय नै बियो फार्स्ट बारनायमोन आरोना बिबाराहाय। नैबेलाय फार्स्ट बारनाय बिबाराहाय एसे मदद थायबाय। दा आं बेखौबो खागोन। आंना फिसालाया मेगिजों जायो नैबेखौहाय। ओमफ्राय लोगोफोर, नैबेलाय सबायबिमाखौ खाबाय आङो। दा आङो केप्सिकामखौ खाहैनोसै। नैबेलाय केप्सिकामाहाय बिराद मोजाङैनो देरदों बियो। ओमफ्रायहाय आङो बेखौ बाजारनिफ्रायनो लाबोदोंमोन, केप्सिकाम फुलिखौहाय। बिराद मोजाङैनो फिथाइया देरफैदों लोगोफोर। ओमफ्राय नैबेहा सेकेन्ड टाइम थायनाय आरोना। ओमफ्राय बेबो बिराद मोजाङैनो देरदों लोगोफोर। नैबेलाय बाजारनिजों सेम आरोना। नैबेलाय थाइनै खाबाय आङो केप्सिकामखौहाय। दा आङो टमेट' खाहैनोसै। नैबेलाय लोगोफोर, टमेट'आहाय बिराद मोजाङैनो मोनबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर, नैबेलाय गोथाङाबो एसे मोजाङैनो देरनानै दंबावो। बेखौहाय मे मासहालागैसिम मोनजाहैनो हागौ। ओमफ्राय लोगोफोर, बियो आंना टाबावनो गायजोबनाय टमेट'आहाय। बिराद गोबाव मोनजाबाय आरोना टाबाव गायनाया। दा आं खानानै लाजोबनोसै। ओमफ्राय जोंहानो बोथिसेनिबो बारा जागोन बे टमेट'आहाय, एसे बुरजायैनो मोनदों। जोंहा जाग्राबो बांद्राय गैखाया। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनहाबो टमेट' गायनानै लादो। दाबो एप्रिल मासावबो जावैनो हायो। एप्रिल मासाव जावैयोबा 1 मासनि उनावनो मोनजाहैगोन आरोना, एसे थाबैनो। दा गरम बोथोरबो नालाय आङो जावैनानै गायखाबाय आरो बिबारबो लाबाय। बिनि भिडिअखौहाय आङो सप्ता खनसेनि उनाव बानायनानै बे भिडिअजोंनो एड खालामनानै होनोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोबदो। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो बानलु एसे खानानै लानोसै। बे बानलुखौहाय आङो टाबावनो गायदों आरोना। ओमफ्राय बिराद मोजाङैनो थायदों। आङो फार्स्ट टाइम खाखांबाय बेखौ। दिनै बेखौ आङो सेकेन्ड टाइमसो खानाय जाबाय। ओमफ्राय फार्स्ट टाइम खानायखौहाय आं भिडिअ खालामनाय जायाखिसै। बिराद गोथाव जायो लोगोफोर जानो बानलुआ, न'आव गायनायाहाय। नोंथांमोनहाबो टाबाव बिदिनो गायनानै लादो। बानलु खानायाहाय जाबाय आंना। दा आङो बारिखौहाय दिन्थिहैनोसै। नैबेलाय लोगोफोर, नै बियो खांख्रिखला। दा मोजाङैनो बिबार लाबाय, फिथाइबो लाबाय। नैबेलाय ओमफ्राय खांख्रिखलायाबो एसे बुरजायैनो दङ। बैसां होनाय जाजोबाखै। दा आङो बैसां माने एसे मानला होनायखौल' दिन्थिनाय जाबाय। नैबेलाय लोगोफोर, फिथाइ लानानैसो बिबार लायो खांख्रिखलायाहाय। नै बियो मान्दे। ओमफ्राय बेखौहाय आङो टाबाव गायनानै होखाबाय। ओमफ्राय नै पिटुनियाबो दाबो बिराद मोजाङै जानानै दङ। नै बियो सबायबिमा, बेयो गाहाय जाद आरोना सबायबिमाया। आङो मोननै टाबाव गायनानै होबाय। नै बियो सामब्राम बिलाइ बियो। ओमफ्राय नै बियो गल लेबु, बिराद मोजाङै थायदों बेबो। थाइसेया मोनहांबाय, जानो गोथाव आरोना बियो। ओमफ्राय नैबे सबायबिमायाबो टाबावनो गायनायमोन, बेयोबो गाहाय जाद आरोना। ओमफ्राय आङो जोलै दोनबाय। नैबेहाय
फिथाइयाहाय रानथ'वाखै। ओमफ्राय नैबे गोथां जादमोन, ओरैनो फांसे फांनै गायना होदोंमोन आङो, बेबो फिथाइ थाइदों। ओमफ्राय ग्रिन कालार आरोना, बेयो डिप ग्रिन। बेयो जबा बिबार फांनै गायदों आङो जबा बिबारखौहाय, मोनसे अरेन्ज कालारनि, मोनसे रेड कालारनि। ओमफ्राय नैबेयो तिता केरेलायाबो बिबार लाबाय, बिराद मोजाङैनो बिबार लाबाय लोगोफोर, जोला बिबार बियो। ओमफ्रायहाय फिथाइयाबो थाइख्रिनानै दङ। भिडिअआव मोजाङै नुयैखाय लाजोबनाय जायासै। ओमफ्राय लोगोफोर नैबेनो आंना टमेट' बिबार लानायाहाय बिराद मोजाङैनो बिबार लाबाय, फिथाइबो लानो हासिगौ। बेखौहाय आङो फेब्रुवारि मासावनो जावैदोंमोन। नैबेयो दाङा, बेखौबो आङो थाब फिसायावनो फोनानै होदों। ओमफ्रायहाय नैबेयो ड्रेगन फ्रुइट, बेखौबो आङो बाजारनिफ्रायनो लाबोदोंमोन, फिसासोमोन बियो, दा बिराद मोजाङैनो दालाइ खाफैबाय। ओमफ्रायहाय नायनोसै फिथाइया थायोना थाया, फिथाइया थायोबा नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। ओमफ्राय लोगोफोर नैबेलाय मोनसे टमेट'बाव बेहा, बेखौबो आङो प्लास्टिकनि फिसा टाबावनो गायदोंमोन। ओमफ्राय नै बिराद मोजाङैनो फिथाइ लादों, फिथाइयाबो बुरजा आरोना। ओमफ्रायहाय आङो प्लास्टिकनि टाबखौ दा हायाव गायस्लायनानै होबाय। ओमफ्राय बिराद मोजां ग्रथ जादों फिथाइयाबो। ओमफ्राय नैबे टमेट' बिफांबाव, ओमफ्राय नैबेयो थाइबेंआबो फिथाइ थाइख्रिबाय आरोना। नैबेलाय लोगोफोर फिथाइ थाइख्रिनायाहाय मोजां मोनथावथाव आरोना फिथाइया। नैबेलाय फारसेथिंजायबो थाइख्रिनाया दङ। ओमफ्रायहाय एसे बुरजायैनो थाइख्रिदोंमोन गाहायावनो, आङो फिथाइखौ खेबस'नानै होजोब्बाय, बिफाङा एसे ग्रथ जाथों होननानै। ओमफ्रायहाय लोगोफोर नैबे फारसेथिंबो टमेट' दंबावो, हायाव गायनायमोन बियो, दाबोनो दंबावो आरोना लोगोफोर टमेट'आ एसे बुरजायैनो दङ। ओमफ्राय नैबे थाइबेंआ एसे देरबायानो। ओमफ्राय नैबेयो दुन्दिया गदाय आरोना, गदाय फोनाय दुन्दिया। ओमफ्राय बिनि खाथियावनो तिता केरेलाखौ गायनानै होबावदों हायावहाय बियो। नैबेलाय फिथाइ लाहांबाय बेबो। ओमफ्राय नैबे थाइसेयाहाय एसे गिदिर जाबाय आरोना, नैबेलाय। ओमफ्राय हायावनो साबसिन जायो लोगोफोर मैगङाहाय टाबनिफ्रायबो, टाबाव एसे बांसिन जोथोन लानांगौ जायो। नैबेलाय मेरिगल्डआबो समायना बारनानै होदों। नैबेयो दाङाखौबो एसे फोनानै लाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर नैबे फारसेथिंजायनाहाय सबाय बिमा, देग्लाय सबाय बिमाखौहाय जोंहा गुफुर जातखौसो गायदों। ओमफ्राय बेयो एसे गाहाय जातबो आरोना बिफाङा, बिराद बुरजायैनो फिथाइ लायो। नैबेलाय एसे मोजाङैनो लादों फिथाइयाहाय। फार्स्ट टाइम गायनाय जादों बे गुफुर जातखौहाय, बांद्राय गोजौ बैसां होनाङासै, गाहायावनो थाइजोब्बाय। नैबेलाय लोगोफोर नायलांदो, दाबो खाजानाय जाथ'वाखै, खानायनि भिडिअखौ आं उनाव होनोसै। नैबेलाय लोगोफोर बिराद मोजाङैनो थाइदों आरोना फिथाइया। ओमफ्राय लोगोफोर आङो फारसेथिंजायनि सबाय बिमाखौबो दिन्थिहैनोसै। नैबेलाय बियोहाय गोथां जात, एसे डिप ग्रिन आरोना बियो। ओमफ्राय दासो बिबार लाहांदों बेहा, बांद्राय बुरजा गायाखिसै बेखौ, एसेल' गायनाय जाबाय, फिथाइबो लाहांबाय। ओमफ्राय लोगोफोर नैबे फारसेथिंजायहाय फोरलाया एसे थाइख्रिबाय। नैबेनो लोगोफोर फोरला थाइख्रिनायाहाय, माखासेया दानो थाथ'नाय नङा बिनि फिथाइया, थाइसे थाइनै थालांनो हागौ। ओमफ्राय गासिबो मोनफ्रोमबो गान्थियावनो फिथाइ लाजोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर फोरला बिफाङाहाय बांद्राय गोजौबो नङा, गाहायनिफ्रायनो बिबार लाजोबदों बियो। ओमफ्रायहाय नैबे
नैबेलाय लोगोफोर बिराद मोजाङैनो बिबार लादों। नैबेलाय समायना नुथारो बिबारखौहाय, बेसर बिबारनि। ओमफ्राय बांद्राय गोजौ नङा, एसे मानखोहांबाय। ओमफ्राय लोगोफोर दा आङो लाव बिफांबो गायनानै लादों, गदायखौबो आं नोंथांमोननो दिन्थिहैनोसै। नैबेलाय लोगोफोर लावखौबो आङो मोनथाम जायगायाव गायनानै लादों, जायखिजाया बबेया थायो नायनोसै। ओमफ्राय नैबेयो भिन्दि, फिथाइबो लाहांबाय बियो। ओमफ्राय सान्दुं गोसाथार आरोना, बेखायनो बिफांखौ एसे लरहायनाय बायदि नुबाय। ओमफ्राय गासिबो बिबार लाजोब्बाय। नैबेलाय बेहाबो फिथाइ लाबाय। ओमफ्राय नैबेयो बिनखौहाय आङो सिगाङावनो गायनायमोन, दाबो एसे फिथाइ दङ। ओमफ्राय लोगोफोर बेखिनियानो आंना देग्लाय दैज्लांनि मैगङाहाय, आङो बांद्राय गायनानै लानाय जायासै। दा आङो नोंथांमोननो जोंनि बारिनि फिथाइफोरखौहाय एसे दिन्थिहैनोसै। लिसु फिथाइ आरो थाइजौ फिथाइ, खान्थाल फिथाइखौहाय नोंथांमोनहा भिडिअखौ एसे नायबावदो। नैबेनो लोगोफोर जोंना लिसु थाइख्रिनायाहाय, नैबेलाय बिराद मोजाङै थाइख्रिदों। देग्लायहाय एसे गब्ल'सिनदों फिथाइया, थाबैनो एसे देरदों आरोना। बिराद मोजाङैनो थाइख्रिदों लोगोफोर लिसुआहाय। ओमफ्राय गावनि आखाइजों गायनानै मोनजानाय फिथाइफोरखौ मोनजायोब्लाथ' जोबोद गोजोनखायो। नोंथांमोनहाबो गायनानै ला। बेखौहाय आङो ग्राफ्टिंजों गायनाय जादों। ओमफ्राय बोसोरथामावनो फिथाइ थाइदों आरोना। दा आं नोंथांमोननो थाइजौखौ एसे दिन्थिहैनोसै, थाइजौ खान्थालखौहाय। नैबेलाय लोगोफोर थाइजौआबो बिराद मोजाङैनो फिथाइ लादों। बियो बिराद गोथाव आरोना थाइजौआ, बांद्राय गोथाङावबो गोखै गैया। ओमफ्रायहाय गोमोनावथ' बिराद गोथावानो, नाथायबा एम्फौ सुलांजोबो, बांद्राय बुरजाखौनो मोनजानाय जाया। देग्लाय माबायदि जायो नायनोसै। बेनो लोगोफोर जोंना देग्लायनि थाइजौआ फांथाम थाइदों आरोना देग्लायहाय। नै बिथिंजायनाबो गोथाव थाइजौआ, नाथायबा बियो एसे खम थाइदों आरोना। नैबेयो आनारस, थांनाय बोसोराव आं टाबाव गायनानै होदोंमोन, दाबो फिथाइ लाथ'वाखै। ओमफ्राय लोगोफोर नैबेयो गयजोब आरोना। ओमफ्राय नै खान्थालखौहाय एसे दिन्थिबावनोसै आङो। नैबेलाय बियो फार्स्ट टाइम थायनाय, देग्लाय थायनाय। ओमफ्राय आंनाव फांब्रैसो दङ खान्थालाहाय, खान्थालाबो गासिबो थाइजोब्बाय। 8टा 9टासो लाजोबदों गासिबो फिथाइयानो। ओमफ्राय लोगोफोर नैबेनो आंना गय जावैनाया, बिराद मोजाङैनो देरबाय गयाहाय, गायस्लायजानाय जाजोब्बाय। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।